बे समाव आफा इसोरखौ हामबाय होनो आरो दिनैनि गोथार रबिबार सानजों लोगोसे गाहाम बाथ्राखौ लाबोनाय जादों आरो बे मोजां गाज्रि चेनेल इउटुबनि गेजेरजों होनो थाखाय थाम थिम जानायनि सिगां आङो बयनिसिमबो नाजावग्रा खोनासंग्रा नायग्रा बयनिसिमबो गाहाम अनसायनाय दोनबाय। आफा इसोरनि मुङाव नोंथांमोननिसिम बयनोबो आंनि गोसोखौ सरगाब खालामनानै जिसुनि नामाव बयजोंबो जय मसीह। जोङो दिनै बे समावहाय गाहाम बाथ्राखौहाय खोनासंनि आरो आङो बेखौनो गाहाम बाथ्राखौ लानानै फैदों। बे जाबाय बाइबेलनिफ्राय जोङो मोननो हागोन बेखौहाय मार्कुसनि गाहाम बाथ्रा सारि अध्याय मार्कुसनि गाहाम बाथ्रा सारि अध्याय 35निफ्राय 41 पदसिम जोङो बेखौहाय बेयावहाय मोननो हायो बारहुंखाखौ थाबथा होनाय। आरो बे समावहाय जोङो दिनै गाबोन थांनानै थानाय बे सम दिनै बेयावहाय फरायोब्ला जोङो मोननो हायो। आङो बेयाव गोलावै फरायनाय नङा, बेयाव अयधा आरो पदखौहाय गोलाव होनाय जादों। नोंथांमोना न'आवनो बा जेखौ होबाय बेखौ स्टाडिजों खोनासंनायजों लोगोसे बाइबेलखौ खाथियाव लाफायो आरो बिनि गेजेरजों नायलांफानानै एक्सेप्ट खालामनानै गावनि जिबनाव जेन' आखिनानै लायो, बेनि थाखाय खावलायनाय थाबाय। दिनै जोङो बे सम जोङो बारहुंखाखौ थाबथा होनाय बे बाथ्राखौ जोङो मोननो हादों। आरो जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला लैथो बारै थांनो गावनि सेलाफोरखौ लिङो आरो दाफाखौ नागारनानै सेलाफ्रा जिसु गाखोनानै थाखानाय नावआव गाखोनानै बिसोरो नावखौ हगारबाय लैथोआव। आरो जेब्लानो नावखौ हगारो अब्ला जावबाय थानाय थांबाय थानाय बे लैथोनि गेजेराव जेब्ला सहैयो अब्ला हरखाबै गिथाव बाथाव गिलु बालु बे बारहुंखा सिमब्रेखांनाय बे बारा फैबाय। आरो बिनि गेजेराव बिसोरो लैथै जानोसै बा गोदोनोसै बा थैनोसै बेसिम बिसोरो अनुभब खालामबाय। आरो बिसोरो बे सम बे दृश्यखौ नुनानैहाय बिसोरो गिथाव बाथाव बे बारखौ नुनानै बिसोरो गिनाय मोन्दों आरो समखिनाय मोन्दों। आरो बिनि गेजेरजोंहाय जिसुनि खाथियाव थांनानै जिसुआ बे समाव नाव थेङाय होननानै बुंदों बाइबेलाव, नाव बिनि खाथियावहाय गान्दु लानानै उन्दुनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेवहाय फरायोब्ला जोङो मोननो हायो। दा बिनि गेजेरजोंहाय जोङो बे समाव सेलाफ्रा जेब्लानो जिसु ख्रिस्ट'खौ गाबज्रियो, जिसु जोङो गोदोनोसै थैनोसै नोंहा जेबो नांजाया, बेखौ जेब्ला बुङो जिसु ख्रिस्ट'आ बिसोरनि बुंनायखौ बेल' बाथ्रायावनो खोनासंनानैहाय बियो सिखांनानै बारखौबो आरो दैनि दोहौखौबो बियो बुंदों दलद था सिरि था। आरो बे समावनो दैयाबो बाराबो बेयाव सिरि थादों आरो बिसोरो गिख्रंनानै बिसोरो गावजों गाव होनज्लायदों सोर जाखो बेलाय, बाराबो दैयाबो बेखौ मानियो। बिनि गेजेरजोंहाय जोङो बेजोंनो जोङो मोननो हायो दिनैनि मुल बाथ्राखौहाय जिसु ख्रिस्ट'आ शान्तिनि दाता, बारहुंखाखौ थाबथा होयो। आरो बिनि गेजेरजोंहाय जोङो बेखौ मोननो हायो दिनै गाबोन थांनानै थानाय बे जिबनाव जिसु ख्रिस्ट'आ शान्तिनि दाता। एक नाम्बाराव जोङो मोननो हायो शान्तिया बे सोदोबा, शान्ति होननाय सोदोबा जोंखौ मा होननानै बुजायो? सिरि सिरि थानायखौ ना हारसिङै निजोम जायगायाव थानायखौ ना जोङो गोजोनै जिबन जापन खालामनायखौ? नाथाय जिसु ख्रिस्ट'आ धुमुहा मोनसे बारहुंखाखौहाय थाबथा होदों। आरो मार्कनि सारि अध्याय जे 35-41 पदावहाय जोङो बेखौ मोननो हाबाय। बाखि दिनै बेनो मोनसे शान्तिया बेबादिनो नामा बे सोंलु फैयो। आरो बिनि गेजेरजों 2 नाम्बार पइन्टआवहाय जोङो बेखौ मोननो हायो दिनै जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, बे जिसु ख्रिस्ट'आ दिनै जोंखौ बुंदों आं नोंसोरनो गोजोननायखौ गालाङो, आं आंनि गोजोननायखौ नोंसोरनो होयो। संसारा जेरै होयो आं बेबादिखौ होआ। बेवहाय जोङो जहननि 14:27 पदावहाय जोङो फरायोब्ला बेखौ मोननो हायो। आरो दिनै जोङो बेयावहाय जोङो मोननो हादों बे गासैबो गुबुन रोखोमनि गोजोननाय बा गुबुन रोखोमनि शान्ति, बिनि मानियानो जादों गिनांगौनिफ्राय मुक्त मोननाय।
गिनांगौनिफ्राय मुक्त मोननाय आरो गासैबो गिनाय आरो संखिनायखौ गोजान खालामनाय आरो बिनि गेजेरजोंहाय फोथायनाय आरो भरसा खालामनाय थोनहरजानायनि 4 अध्याय 5 निफ्राय 20 पदसिम नोंथांमोना फरायोब्ला बेवहाय स्रा मोननो हायो। बेयाव जोङो मोननो हायो सानहेदोन आरो आयेन गुरु आरो फारिसाइफोरनि बाथ्रायाव दिनैहाय बेबायदि मोनसे नाटगुट जादों जोनोमनि लेंग्राखौ जेब्लानाखि जन पिटार मोना जिसु नामाव सोखादों आरो बेवहाय आङो गोलावै फिट बुंनो हास्लाबा समनि खोथा दं। बिनि थाखायनो आङो नोंथांमोननिसिम बे रेफारेन्स आयदाखौहाय खालामबाय। बे आयदा आरो रेफारेन्सआव नायनानै मोजां फिट फरायोब्ला मोजां आरो गाहाम गोजोननायखौ होनाय आरो जोनोमनि लेंग्राखौ सोखानायाव माबादि सोंलु खालामदों आरो बे मोजांनि थाखाय गाहामनि थाखाय मावनायखौबो दिनै होबथानाय बे दोहौआ बिसोरनि गेजेराव फैदोंमोन। अब्लाबो दिनै जिसुआ थार गुबै सैथोखाय बियो गोजोननायखौ होयोखाय बियो लेंग्राखौ थाबायहोयो बारहुंखाखौ थाबथाहोयो आरो गिथावना समस्याफोरनिफ्राय बियो समाधान खालामनानै जोंनो गोजोननायखौ होयो। थेवब्लाबो मावनायखौ नुखानानै दिनै अब्लाबो मानसिफ्रा दिनै बिसोरनि गेजेराव सानहेदोन गेदेर दौरिफ्रा पण्डितफ्रा आरो बेबादि दैखोनथि मानसिफ्रा बेवहाय बिसोरनि मोजां हाबानि थाखाय जिसु नामाव मावनाय जोनोमनि लेंग्रा थाबायनो हानायावबो बिसोरहा मोनसेबो गोजोननाय गैयै जासे बिसोरनि गाहामनि थाखाय मावनायाव होबथानायखौ लाबोदों आरो बिसोरनि होबथानाया बेनो जेन' बे बाथ्राया गोसारलाङा। बिनि थाखायनो जन आरो पिटार मोनखौहाय लिंख'नानै थिख' खालामनानै बिसोरो होबथादोंमोन। नाथाय जिसुआ सैथोखाय जिसुनि मावनांगौ हाबाफारिखौ बिसोरनि दबथायनानै दोननायाव बिसोरो थायाखै आरो बिसोरो गोसारलांनायखौ बिसोरो जिसु नामावहाय बिसोरो फोसावलांदों हादर बानियाव फोसावदों आरो बिनि थाखायनो दिनैहाय बे गासै गाहाम बाथ्राया गोसारलांदों आरो दिनै बेबायदिनो इब्राय रावावहाय जोङो बे गोजोननायखौ शालम बुंनाय जायो। शालम बुंनाय जायो बाइबेलनि सान्थि बा बाइबेलनि बे सान्थिनि मानियानो जादों बिसिगिजों सम्पर्क लाखिनाय बा सोमोन्दोखौहाय बुजायो। मिला प्रीति सासेया सासेजों लोगोसे मोजां सम्पर्क लाखिनाय गिनाय संखिनायखौ गोजान खालामनानै होनाय बेखौ बुजायो। दा जोंनि हादराव खुनु मोनसे साफ्रोमबो मानसि बा एक मानसिफ्रा मोनसे सोमोनांथाव बे शालम सोदोबखौहाय मोनथिहोज्लायनानै खोन्थाज्लायनानै दिनैहाय मानसिफ्रा बे शालम बे गोजोननायखौ बेबहार खालामो। न'खराव व्यक्तिगत जिबनाव समाजाव मण्डलियाव आरो बहुत जायगाफ्राव गावनि थांनाय फैनायफ्राव गासैयावबो बे शालम बा गोजोननायखौ बेबहार खालामो। दा 3 नम्बर पइन्टआवहाय जों मोननो हायो जिसुनि गोजोननाया थैनायखौ गिनाङा खालामो। जिसुनि गोजोननाय होलांनाया थैनायखौ मोनसे गिनाङा होननानै मोनसे बेखौहाय जोङो दिन्थियो आरो मानोना बिनि थैनाया बा बियो थैनायनि सायाव देरहानाय व्यक्ति। रमनि 8 अध्याय 26 बेयाव बरसानि बाथ्रा लिरदों। नोंथांमोना बे जे रेफारेन्स अध्यायफोरखौ होदों नोंथांमोना बाइबेलखौ साखाथियाव ला आरो नायलां आरो नोंथांमोना बेजोंनो एक्जेक्ट खालामनो हागोन गावखौ बबेयाव दं आरो जिसुआ सोर बेखौ मिथिनो हागोन। दा गासै मानसिनि थाखाय गासै बुहुमनाङै गासै सारा समुद्र पृथिबीनि सिङाव थानाय सुबुङारि साफ्रोमबोनि थाखाय दिनै बियो खनसेयावनो मोनसे समायावनो दिनै बियो जय जुक्तखौ मोनदों देरहानायखौ मोनदों। बियो ट्राइ खालामाखै बियो सुनायाखै नायनायनि हायोना हाया नायनायनि आं बे दुखुखौ सैनानै मानसिफोरखौ बासायनो हायोना हाया बेखौहाय मोनसे ट्राइ खालामनानै नायाखै आरो बिनि गेजेरजोंहाय दिनै बियो जों मानसिफोरनि थाखाय गासै सारा पृथिबी सारा समुद्र पृथिबीनि सिङाव थानाय सुबुङारि साफ्रोमनिबो लागै बियो खनसेयावनो मोनसे समायावनो बियो जय जुक्तखौ मोनबाय। दा बिनि थाखायनो जोङो बे समावहाय जोङो बेखौनो मोननो हायो जिखुनु थैनायानो जाथों थैया मानो जिखुनु धरनिनि थैया मानो माबा मोनसे सोरजोंबा होसोजानाय सोरजोंबा नासयजानाय सोरजोंबा बुथारजानाय थेवब्लाबो बेयाव गिनाय आरो संखिनाय गैया। मानोना
बे थैनायाव जिसु ख्रिस्ट'आ देरहासार जानानै जोंनि थाखाय केवल गोजोननायनि बियो थैनायसो थैनायनि उनाव जोङो गोजोननायखौ मोनहैगोन मानोना बेखौ जिसुआनो मावनानै जोंनो दिन्थिखाबाय दा बिनि गेजेरजों जोङो बेखौ नायोब्ला जोङो मोननो हायो थिनहरजानाय 7 अध्याय 58निफ्राय 60 फराय बेयाव स्टेफाननि बाथ्राखौ जोङो मोननो हायो मानोना बियो जिसुनि प्रचार खालामनायाव बिनि मिनिस्ट्रियाव बिनियाव थानायाव बिनिखौ मावनायाव दिनै बियो अन्थाइजों खुबैथारजादों बेखौ गोलाव बुंफोरनांगौब्ला गोबाव सम लायो बिनिखायनो नोंथांमोना नैबे चेनेल मोजां गाज्रि इउटिउब चेनेलाव नायग्रा नाजावग्रा खोनासंग्रा साफ्रोमबो बे अध्याय मोनसे पदफोरखौ होनायाव नोंथांमोना साखाथियाव बाइबेल लानानै फरायोब्ला बेखौ मोननो हागोन जिउ आरो थैनायाव जिसुनियाव जोंहा देरहानाय दं जिउ आरो थैनायाव जिसुनियाव जोंहा देरहानाय दं जयजुक्त दं मानोना बियो देरहासार साक्ष्य होनो थाखाय बेनो जोंनि थाखाय खुगायाव मिनिसुलु रंजा खुसि नोङो बोसोन होनो हागोन रंजा खुसि नोङो इसोरनियावहाय मोनसे खुसि खालामनो हागोन मानोना थैनायाव जोंहा एसेबो गिनांगौ गैया थैनायाव जोंहा एसेबो गिनांगौ गैया बे स्टेफाननि बाथ्रा आरो सानहेद्रिननि मोनसे बाथ्रा आरो बारहुंखाखौ थाबथा होनाय आरो जिसु ख्रिस्ट'नि बे खनसेयावनो आरो मोनसे समायावनो देरहानायखौ लाबोदों जेराव बियो ट्राइ खालामाखै सुनायाखै नाय नोंसोरो आं खालामनायनि आरो गावनि जिबनावबो बियो मोनसेबो ट्राइ खालामाखै बिनि थाखायनो ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्राफोर दिनै गाबोन थांनानै थानाय बे जिबनाव जोंनि जिउ लामा दावबायारि हान्थियारि सानस्रियारि जानानै सहैनांगौनि थाखाय जोंनि मोखाङाव बे मोनसे जोंनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ जोंनो जे गोजोननायखौ होलांबाय जे गोजोननायखौ गालांबाय जाय बारहुंखाखौ थाबथाहोबाय जाय जोनोमनि लेंग्राखौ थाबायहोबाय जायहा दिनै बे खनसेयावनो आरो मोनसे समायावनो देरहाबाय दिनै बे बाथ्राजोंहाय गुरुत्वपूर्ण लानानै बे बाथ्रा दिनैनि गोथार जिरायनाय सान आगष्ट दाननि हाबजेननाय गोथार रबिबार साननि गेजेरजों लाबोनाय बे गाहाम रादाबा जोंखौ गोथौयै फोरोंबाय बिनि थाखाय हामबायनो आफा इसोरखौ नोंथांमोननि गासै खोनासंगोन नायगोन आरो बेबादि जीवनावहाय नखराव आरो व्यक्तिगत जीवनाव परिबाराव मण्डलियाव आरो नैबे मोजां गाज्रि चेनेलाव होजानाय गाहाम बाथ्राखौ जायफ्रा नायनानै मोजां मोनबाय खोनासंबाय नाजावबाय बिथांमोना बेयाव मोजाङै ध्यान खालामदो आरो इसोरनि बाथ्राया जोंनो लागै नोंनो लागै बयनोबो लागै बियो बारहुंखा आरो दोहौखौ बियो होबथायो आरो समस्याखौ समाधान खालामो आरो बियो गावनि गोजोननायखौ गालाङो बेनिखायनो ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा साफ्रोमबोनिसिम आंनि अननाय गोजोननाय रंजानाय खुसि गोसोखौ दोननानै दिनैनि गोथार जिरायनाय सानजों लोगोसे नोंथांमोननिसिम आरोबाव खनसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय गोजोननाय गुसु बोरजों सुफुंजानाय आफा इसोरा नोंथांमोनखौ बोर होथों आरो जों बयखौबो नेफ्लायथों आरो जेब्लायबो जोंनि बे बोसोन खोनासंनाय मोजां गाज्रि चेनेलनिफ्राय होनाय रादाबा जेरै नोंथांमोननो होजाबाय नोंथांमोना जोंनि बे मोजां गाज्रि चेनेल इउटिउबनि थाखायबो मावग्रा मावथि हान्जा साफ्रोमनिबो थाखाय जेन' आर'जाव गोसोखाङो आरो जोंबो जेब्लासिम इसोरा जोंनो होगोन बे समसिम बे चेनेलनिफ्राय जानानै नोंथांमोननिसिम गाहाम अनसायनाय आरो आर'ज खावलायनायखौ दोनबाय जेन' बे चेनेला अरायबोनि थाखाय गाहामनि थाखाय थांनानै थायो बयनिसिमबो बे गाहाम बाथ्राखौ बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै आमेन बयजोंबो जय मासि